निउसखौ लाबोनानै दोनफैखादो माने आङो प्रेंक बानायनो होननानैनो ओमफ्राय जेबो आइडिया गैखाया आरो मानसि दंबा एसे आंगा आयौ आयौ beli kau akarau kau apa yang saya nak? Apa nak? Ya kawan gaya ini mah beriding harga. Panen ini ngapa sih di sana gue lagi? Masa sih, dah kali makan tuh. Banyak kundik zoom. Masuk Dubai. Tak masuk ni. हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय ओमफ्राय लोगोफोर अखा फ्रि फ्रि हादों ओमफ्राय बोथोरा जोबोद थान्दा आरो बे थान्दानि गेजेरावनो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे मजा भिडिअ लाबोनो नागिरदों ओमफ्राय आङो भिडिअखौ बिराद खाव बानायनायनि गेजेरजोंसो लाबोनो सानदों आरो ओमफ्राय मा जायो नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम आं दा जेबो मिथिथ'आ आरो ओमफ्राय आं गांगा थफाखौ मोनसे प्रेंक बानायनो नागिरदों ओमफ्राय प्रेंकआनो जाबाय नोंथांमोनाथ' आंखौ होनबाय थायो जोंहाखौ होनबाय थायो बेबि लादो गथ' सासेनि मोखां नायनो लुगैबाय होननानै बुंहरबाय थायो बिनि थाखायनो आङो प्रेंकखौबो बेनि सायावनो लाबोनो नागिरदों आरो बेबिनि प्रेंक लानो नागिरदों आङो माने प्रेगनेन्सि प्रेंक ओमफ्राय मा जायो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो नागिरनायावनो नै बिराद अखाबो हाना होबाय आरोना ओमफ्राय आं गोसाबो रायज्लायनो हाया ओंखायनो लोगोफोर आङो दा प्रेंकखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो थांनोसै आरोना आङो ओमफ्राय सिगां दिना जेरै नर्मेलि ब्लग बानायो बिदिनो आंखौ एदावनाय रावै नर्मेल ब्लग बानायहैनोसै लोगोफोर आयै ओरै उन्दुबाय लेथ्रा बाथ्रा हदाय उन्दुनायनि अनगा दाथ' अखा हानायदो खम मोजां मोनदो इयो ओमफ्राय मबाइलजोंनो थानानै मोनजागोन ना मागोन नोंलाय आंखौ दिनै माबा खर' गिदिंनाय उदै उग्लुंनाय मोनबाय दं मा जादों मा जादों एख' जायाखै सं एख' जायाखै जानायानो दुगैनासो गैया दालि ओंख्रिदो माबाल'सो जाबाय गेस्टिक माखासे सुजुना लादों जागोन गेस्टिकआव सुजुदि नुना खर' सायो नङा बोरैबा थानो सुखा मोनदों मालै खर' गिदिंनायबो मोनदों ओमफ्राय बोरैबा गोबानो ओंखारा एख' नङा उदै लुंनानै होबाय ओमफ्राय खर' गिदिंनाया जाबाय गेस्टिकनि मोजां खिथाबाबो इदिस' ओइ सैमा मोजां खिथाबाबो इदिसो ब्लग सक बानाया थां लोगोफोर माने फार्स्ट बानायबाय लोगोफोर बियो जेबो मिथिखाया आरोना आंगासो खोमा एसे खर' गिदिंनाय नुबाय होनबा गेस्टिकल' जायो आरो बेनि थाखाय एसे भाबियाबो खोमा प्रेगनेन्ट जादों होननानै एसे केमेराफोरखौ सेटआप खालामना दोननि र' लोगोफोर बानाया थां भिडिअ सिद' लोगोफोर माने खालामनाया जाबाय माने आङो दोनबाय आरोना केमेराखौ लोगोफोर ओमफ्राय दा आङो फार्स्ट एक्टिं बानायनोसै लोगोफोर नायलांबाय था No.
나 자신은 막 그따 보는 거. 막 그따 보죠. 예, 누구도 안 나사나 나네. Đi làm ơ. Baba. Picasso untuk kita ini. Kalau ada Picasso, ya. Belum. Tahu itu. Istimewa zaman. Belum. Istimewa. Cái gì vậy? 맞아. 우리파에 사는 말, 우리파에 잡아요, 감사 말, 아는 감사 하나님 나라고. Là liền khi chứ. Mà bác sao vậy? Mình nói gì mày? 시하던 거, 이거나 말. 아, 내가 피카소 말 한 두 번째 있어. Mình nói cái này. Sẽ đi ăn. Cứ sẵn đi. 자, 그런데 너 이때 디오스타, 지금. 내가 뭐 게스트가 오면 이제 그 프로미딩은 프로 사고요. 사람 너무 많아. 예. 디오스타를 하는 것 같아. 너무 힘들어. 좋아하는 노래에 봐도 돼. 자, 시간 한번 갈리지 않아요. 좋아하는 거야. 무슨 소리 하더라. 장난이 하나네. 이거 무슨 맥고? Bukan kepala sana juga. Saya đi đấy mà bác. Sana đấy. Sana itu istilah bisa juga. Bapak bilik saya nama bilik saya. Tapi itu kan itu. Listikte yang cuman itu bangun deh. Semua istilah apa di mana dia mulai. Listiknya enggak bilik bimar bila. Tapi masalah itu. Bangun dah. Kita belum sebentar. Mana ini kamu? Nanti. Tak mau sungguh. Yang boleh bahas mendung baik. Tak mau sungguh. Hei. Iya. Siapa? Parang dito lah. Kok gitu juga? Kenapa? Yeah. Nah, Masalah mana? Gue bangun dulu. sabun na ba? Sampai lagi. Masa? Sendiri lang, di ba? Oh, Isti saya pilih. matu. Ma basta dulu ma. Masa na ba? Masa na ba? Kumi citaran na. Ma, Ibai kita ba mata ini cilana. wala kang sinago. Ma basta ba itu? Sino mo rin na? Kau itu ma. Ah, mo kire. Lansa na sa may. Iya. Ma.
लोगोफोर माने भिडिअ बानायबाय थानायावनो ससे क्लिपा थायासै ओरैबादि आरोना केमेरायाबो माबा फुल जाना होनानै बन्द जाना होदों ओमफ्राय मानसिया एख' आइडिया गैखाया आरो माने प्रेगनेन्ट जादों मादो एख' बुजिखाया आंगा रखम ओमफ्राय नर्मेल ब्लग बानायनाय बायदि एसे होनैलायनो र' लोगोफोर माने दिनै मासे बोरैबा मोनदों बोरैबा मोनथारदों आरोना लोगोफोर माने गोबाल' माबा उदै साहां गेस्टिक नङा खोमालै आं फोथायथाराखै खसा माथो जाबावनांगौ इनिफ्राय नोंनिबा मा जाबावनांगौ प्रेगनेन्टसो जाबाय खोमा गुलिगाव आगाराव बेयाव मा प्रेगनेन्ट जाहैनांगौ गुलिगाव आगाराव बेयाव मा प्रेगनेन्ट जाहैनांगौ हामाल नामा बोरैबा जादों इयो मामा माथो आं थांनो ओमफ्राय आं मोजां मोनथाराखै गोसोखौनो गोजोनाखै आं एख' जायाखै गेस्टिकसो खाब टाउनाव दाइलग मारिखो मासे थारैनो लोगोफोर एसेबो फोथायाबो गियाबो लोगोफोर आङो प्रेगा निउसखौ लाना फैयो आरोना ओमफ्राय आं लाबोना दोनफैखादोंमोन लोगोफोर ओमफ्राय बेखौनो दा आङो डाबल टिक बानायनो नागिरदों दा नोंथांमोना नायलांबाय थादों दा आङो लाना फैयो आरोना हदाय गेस्टिक जादों माबा जादों होनबाय थायो माबा मोनसे जादोंबा बेयाव बिसार गैया जागोन मायाबा गेस्टिकानो जागोन मायावबा लोगोफोर मासे अखा हादों बियो उन्दुनानै मबाइल नायखाबाय दं आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आङो बिसिनानै लाग्रोनोसै प्रेगनेन्ट जायोबाथाय नैबे टिसिया माने मोननैबो डाबल टिक ओंखारो जाहैबाय ओमफ्राय ना दा आङो इयाव अरिजिनेलखौथ' बियो नुफेरखायाखै ओमफ्राय आङो मैया बायनानै लाबोनानै जेबो मिथिखाया इयो ओमफ्राय आङो नैयाव डाबल टिक होनो नागिरदों एख' मिथिखाया आरोना इफोरनि बागै इयो आं होनो लानि र' मोजाङै बिखौ आङो थगायनांगौल'सो एख' मिथिया नायो इनि बागै ओरैहाय जाबाय दे जाबाय लोगोफोर जाबाय मारै खालामो नायनोसै लोगोफोर दा आं जेबो मिथिथ'वा मा होनो थांनानै माबाहैनोसै आरोना जाबाय आंहानो प्लेना लोगोफोर बेयावनो थाथ'थोसैलै दा उनाव मिथिबाथाय खोन्थानोसै प्रेंकसोमोन होननानै बाबु नाय कसरा bisa नायदोंमोन आं ओमफ्राय इदि डाबल टिक ओंखारबा मा दंनाय जायोनो बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा साथ मा जागोन दा माबोरै जानांगौलै बे दा मा जागोन एख'आनो गैया ओमफ्राय माबोरै इदि ओंखारखो बा नोंनि नङाबालाय सोरनि जानांगौ इलाय माथो दे दाखालि मा खालामदोंमोन बायनि कन्डिक्टजों बायनो माथो बोरै आंनाव एख'आनो गैया आं एख'आनो बाय गैयाबा सारप्राइजसो जानांगौ नोङो ओमफ्राय दा इदि एख' प्लेनानो गैया इदिनो एख' प्लेनानो गैया मा खालामफैखो दा केमेरा लाना फैलायदो आङो सारप्राइजसो जानांगौ दा नोंनो खोन्थादो इदि एख' प्लेनानो गैथ'वा ओमफ्राय मा खालामनांगौ इखो दा
Itu mabaयानो नङाना ओमफ्राय नुक्लियार आं दासो फोथायनि मैया लाना फैखादोंमोन ना आङो जानाया जायाबालाय माथो इलाय दा बुंमाखौनो खावाखै मा खालामगोन शाबाश बेटा जेब्ला माला मानो होनबाय थायो नों आं मिथिया आं मिथिया माने आंसो नागा आं मिथिया इनो मिन्नाय ना माबोरै दङबा ओमफ्राय दङो दिनै नक्लि ना मायो नक्लि नों खुसिसो जानांगो मायो मा मायो मार्कारबो लिरनो खमसो मार्कार लिरनाय नङा अरिजिनेल सायाव नायनांगौ लिरनो नों मिथिगौ आरो इखो टेस्ट खालामनायखो इदिनो ओंखारखायो गोजा दा प्यारी समझ गई फालतु गाइस नक्लि नङा अबे इयो माबा लिरना नयसोंलाय पागल नामा नोङो नक्लि जायो नामा गोपालखौ मोनखाबाय डायलगा बा सोरनो सिखायनाय मा लेथ्रा नोङो सोरनो सिखायनाय मासि दिबाय बा लोगोफोरबाय प्रेम बानायनो जिदोंबा प्रेम बानायनो जिदों होनबाय बायदि दा बेलेग मोनासै नामा इखौ प्रेम बानायनो मानो होननानै ओमफ्राय इमान बायदि मानसि होनबाय ना माबोरै हमना मोनो नोङो माबोरै हमना मोनो नांदोंगासिनो दङ इयो फार्स्टआव मोनसे नायखायसो मिथिगौ इखौलाय अबेलै माबायाव अबे गारबायबो फरायो मान बायदि होमबा दहाय बे प्रेस बानायबोदोंमोन बांखो होमबा खर'बो खालामबोदोंमोन प्रेम बानाय जाबाय दा माया आगास्तासं प्रेम साक्सेसफुल आधा साक्सेसफुल लोगोफोर नेक्स्ट टाइम नायबाय था र' ओइ बिराद बाहादुर जादों र' बाहादुर जादों ना बिराद नि माबा नि नांदेरखाजोबखानाय नि माला नि एसे आं फार्स्टआव मोजाङै नायाखैमोन थैबायलै